उदालगुरि होननाय मोनसे लकसभा समस्ति जानांगौ जेरैखि जाया नोंथांमोननि सेराव गोदान खौरां लानानै फैलायबाय। हाग्रामा महिलारिखौ बुंदों राजु नार्जारिया। हाग्रामा महिलारिया थाबैनो इउपिपिएलनिफ्राय निमाहा बिनांगौ आरो बिथाङा बुंथिबावदों दि उदालगुरिखौ लकसभा खालामनांगौ जेरैखि जाया होननानै बिथाङा बुंथिदों आरो हाग्रामा महिलारिया उदालगुरि लकसभा जानांगौखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों आरो मा फोरमायदों फै जों भिडिअनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। जानांगौ माब्रै खालामनानै होनो हायो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जोङो बेखौ मिथिया। जायखिजाया जोङो जिहेतु सिगाङावनो डिमान्ड होखादों 27 तारिख मार्च 2023 जोङो रेडिसन ब्लक हटेलाव जेलानाखि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फैदों हियारिंआव जोङो बेयाव दाबि दैखांदों। से नाम्बार दाबियानो जोंना उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा समस्ति जानांगौ। जिहेतु क'क्राझारा दा जाबाय जोंनो उदालगुरि लकसभा समस्तिखौ नांगौ। जोंनि बे दाबियाव जोङो खावलायदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि हानजा बिपिएफ दोलोआबो जोंखौ सापर्ट खालामफानांगौ। बिपिएलनि थाखाय उदालगुरि लकसभाया जानो थाङाखै होननानै बुंदों। बिथाङा बेखौ गोसो जानानैनो बुंदों। बिथाङा बुंनो जेबो बाथ्रा गैला जिहेतु बेनो रायजोनि जेबो सापर्ट गैला। दिनैहाय बिथाङा ओंखायनो माने आबुल थाबुल बुंनो लादों। बाव बिथाङा मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खुनु सरकारनि आन्दाराव खामानि मावा, रावनिबो इनफ्लुयेन्सआव खामानि मावा। जुदि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सोरनिबा इनफ्लुयेन्सआव खामानि मावनांगौमोनब्ला सरकाराव थानाय हानजायानो जेब्लायबो इलेक्शन देरहागौमोन। दा नोंथांमोना नुबाय कर्नाटकआव बिजेपि सरकार दंमोन, दा कंग्रेसनि सरकार जाबाय। जुदि सरकारनि इनफ्लुयेन्सआव मावनायबाथ' बिजेपि सरकारानो थागौमोन नङा होमबा? ओंखायनो बिथांनि बुंनाया बेसलेस आरो जोङो बिथांखौ बेनि थाखाय निमाहा बिनो थाखाय जोङो खावलायदों। रायजो राजाफोरखौ जोंनि जे डिमान्ड उदालगुरि समस्ति जानांगौ लकसभा बेखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों। लोगोसे जोंनाव बिटिआरआव 12थाल' एमएलए समस्ति दंमोन, दा 15 जाबाय। 15 जानायनि थाखाय रायजो राजाफ्रा वेलकाम खालामदों, जोंबो वेलकाम खालामदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि माखासे ओनसोलफ्रा माखासे बिसिडिसिफ्रा गामिफ्रा बिटिआरनि बायजोनि एमएलए समस्तिनि सिङाव दङमोन। जेरै नोंथांमोननि रौतायावनो रौता समस्तिनि मोनथाम बिसिडिसिया दलगावनि आन्दाराव दंमोन, मोननै बिसिडिसिया बरसलानि आन्दाराव दंमोन। दा गासिबो बिसिडिसिया माजबाद एमएलए समस्तिनि सिङाव फैबाय। बेजों जोंनि जौगानायनि गोख्रैथिया खारथाया आरो गोख्रोंसिन जाबावसिगोन। बिटिआरनि सिंनि एमएलए सिटफोरखौनो लानानै जोंनि उदालगुरि समस्तिखौबो दानो नांगौबा क'क्राझार सिंनिखौ मोनसे हानहर देरबावनानै ओरैहाय मोनसे खम खालामनानैबाबो जोंनि बिटिआर ओनसोलाव दानांगौ। मानो होनबा बेयो मोनसे 6 सिडिउल एरेन्जमेन्टनि गेजेराव बेखौ खालामनो हायो।